ओंखाम ओंख्रि संनायनि सिगांनो बिथांमोननो माने बाथिसे स्राय होग्रोनो लाग्रोनोसै। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' होना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनियावनो मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै फुंनि हाबा मावखां आरिखां सियाराव दसे स्राय जिरायनानैसो नोंथांमोनखौ माने इन्ट्र'खौ होनानै लाग्रोनाय जाबाय आरोना। फुंनि खामानिया बेनोसै आरोना लोगोफोर, आथुर आथुर फिसाफोरखौ स्कुलाव जाहोहरनाय आरो बिदिनो फुंनि खामानि अनेक खामानि आरोना, सुनाय जानाय जि जोम अनेक बाथ्रा आरोना लोगोफोर। ओमफ्राय जों बिमाफोरनि खामानियालाय बिदिनोसै आरोना, मावनांगौ हाबाफारि बायदि मावजोब्बाय। ओमफ्राय एसे मेंस्रोनानै माने जिरायदबलायनानैसो इन्ट्र'खौ होना लाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय नै अमा फिसानो आदार होबावनांगौसो आरो जि खायसो जागासिनो नै अमा फिसाया। आं जेराव जिरायो बेयावसो माने उरलुफैबाय थायो आरोना आदार बिनानै। थौदोमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गदाय गफाय जौ इसे संलायबाय आं लोगोफोर, मानो होनबाथाय बिराद जोंनियाव दफा दफा जौ होनांगौ आरोना। बोरायफोरनो जरासे होनांगौ, फुरा जरासे होखानांगौ आरोना, थाइनै होखानांगौ। ओमफ्राय लोगोसे सेंग्राफोर सिख्लाफोर बिसोरनो आलदा होनांगौ। आरो बाखि ओरैनो सासे सानै बिनायाथ' आलदाखा, माने दफा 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 जौआनो जौ आरोना बैसागोबाथाय। माने बैसागोआव जौ गैया होनोब्लाथाय लासिंसिंसो फोनांजागोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय माने नै आङो गदाय गफाय माने बोराय बुरैफोरनि थाखाय आरोना, रायजोफोरनि थाखाय। जोंनाथ' आरो माबा रायजोफोरा बोसोरे माने ओंखारखायो नालाय, न'खराव साफा साफा ओंखारथारनांगौ, माने सासे सासे ओंखारथारनांगौ आरोना। ओमफ्राय माने जौ जरासे जरासे होयो नालाय लोगोफोर। ओमफ्राय जौ संलायबाय आरोना गदाय गफायबाबो माने सप्तासे जाबानो राहैखायो नालाय, बांद्राय माने बिदै जालायनाङा आरोना। ओमफ्राय संगासिनो दं आं दायो लोगोफोरनो। मैथ्रु बिबारा जि बारफ्रुजोबना दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बोरायखौसो माने थगाय थगाय फुस्लाय फुस्लाय हाननो होबाय आरो। दे बोराय हान दे दे। है बारा हाख्लायथारनाङा, ओइ बिजौआ लागि बारा बिजौआ हाख्लायथारबा माबाया बोलो मोना जायो बारनो। दाबायदियाव मैथ्रु बिबाराबो बारा मोजां जाया नङाहाय, है हाख्लायहाय बयफोरखौ हाख्लाय। मा होनदो? जर गैया जायो नामा? अ दाबायदियाव जर नङा, गोजां बोथोराव बारबाङा बारा, ओमफ्राय दा गरम बोथोर जासिगोन ना, ओमफ्रायसो बारसिगोन मैथ्रु बिबारा। बेखौ हाख्लायजोबना हो, मोजां फैगोन इयो। ओमफ्राय बै बिलाइआलाय मानो रानद्रब जादो? ओइयो माबा खामनाय रखम, सान्दुं गैया गारालाय माया खामखो इखौलाय? दासान्दि अखायानो अखा, मानो खामनांगौ जाखो? दै हानजोबथार, बारफ्रुजोबना दंबावोमोन। आरो इखिजा फांसे दंबावोसो स', बुरजाद्रायसो जालायलांगोन खोमा ना? जाख'नो हायाबाथाय बिबै लानो हरनांगोन खावसे। जि हानजोबथारहाय बोराय, हानजोबथार। आं बारा नायदावनोबो हाया। जाबाय मेल्ला मोनबायहाय नै लोगोफोर जाब्रानो। बेनोबा दानो आला मिलासो जालायलांगोन आरोना, बोरायजो बुरैजोल' नालाय लोगोफोर। बेनिफ्राय गथ'फोराथ' जाखायानोखा नङा होमबा गोखा गोखैफोरखौ। ओमफ्राय सायना लाग्रोनोसै र' लोगोफोर, माजों एवनाय जायो माजों संनाय जायो। फ्राय एवनोसै आरो आङो लोगोफोर। ओमफ्राय दिनथ'नाय जेबो जाखाया नालाय सनिबारखा, ओंखायनो निरामिसावसो बेफोर मैथ्रु बिबारफोरखौ गोसोखाङो आरोना लोगोफोर। मैथ्रु बिबारजों ओमफ्राय बुटजों फ्राय एवनोसै। ओमफ्राय ओजोंहाय नै मामानि दालि मोननाय दंखायो लोगोफोर, ओरैबायदि टेस्टि आरोना मामानि दालिया नै लोगोफोर। दुफु दुफु दोमो दोमो जि मोजां मोनखाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दालिया मोनबाय आरोना लोगोफोर। एबार मैथ्रु बिबारजों बुटजों एवनोसै। मोनबायहाय लोगोफोर, नै थावासो एसे खम जालायलांबाय आरोना, बिराद थाव बोखायो आरो मैथ्रु बिबारा लोगोफोर फ्राय एवबाथाय। ओमफ्राय नै थावानो रानलायलांबाय आरो, थावखौ गोबाङानो होदोंमोन आङो, अब्लाबो माने सोबखांजोब्बाय आरोना लोगोफोर। मैथ्रु बिबारनि गियाना बिराद थाव बोखायो आरोना नै, ओंखायनोथ' खारैजों ना गोरानजोंसो जाजायो बाराबा आंबो। बिदि थावबाथाय थावखौनो बोखांजोबो आरोना। ओमफ्राय दासान्दि माने खारदै मोनजाथ'वा नालाय आङो लोगोफोर, माथो बुंनो आरोना, ना गोरानालाय दंमोन। ओमफ्राय अब्लाबो माने जानाय जायासै आरोना। ओमफ्राय गोरानसो एवनाय जाबाय आरोना निरामिसाव लोगोफोर। नै मोनबायबो। जि बरिया बरिया मैगं खाना लाबाय आं नै लोगोफोर। जायोना जायामोन मिथिलाय नंला आरोना, मिथिया हसिया जानानै दा बोरायजों आंजों मेडिकेल थांनाङाबानो गाहाम आरोना लोगोफोर। आदै थाम्फैयाबो मानसि थाम्फै अरदो, थाम्फै फैलाबायदों। नै बारियाव दसे हाबज्रांहैनायावनो फाग्लासो जागोन ना दग्लासो।
जग्लासो जाखो खाना लाबोबाय आं लोगोफोरनो ओमफ्राय आस्थाम दङ दंनायालाय आस्थाम गोनाङा माथो फाग्ला जायानो लोगोफोर ओमफ्राय बेखौ माने जायोना जायाथाय आं माने मिथिलाय लाङा आरोना ओमफ्राय नै इखिनिल' आरोना थोगोन अब्लाबो एवबाथाय आरोना बोराइजों जों सानैल'सो जायो गथायफोराथ' जाखाया नालाय ओमफ्राय लोगोफोर सिनायोना सिनाया जायोना जायामोनथाय नै मैखुम ना मा होनोमोन लोगोफोर बेखौ जागोन ना जाया मिथिया ओं गरं गैयाहाय गरं थानो थेवबाबो जानाय नायनोसै र' लोगोफोर जानानै माबा मोनसे जाबाथाय बोराइजों बुरैजों गैलाहाय जागोन ना नोङो बोराइ नों जागोन है जाया गथ' मानसिया जागोन देबा ओंखाम जागोन